जागासिनो दङ एसे खस्थ' जादों माने समायखौ खम मोनबायना होमबाबो बिराद खस्थ' मस्थ' बानायबाय थादों दिनै मोनानि भितराव जोबनांगौ बियो आरो जोंथ' माने नुबाय थादों बयबो माने खुसि बयनिबो मोखाङाव रंजानाय मोनसे फैदों आरो बेनो प्रमाना आरो 28टा जों एबसलुट मेजरिटि 28टा खम खोथा नङा बे खिन्थु दे गतिके मोजाङैनो जागोन गाबोन आरो जों जायखौ लिंहरनांगौ लिंहरजोब्बाय मतामति आरो बे बिभिन्न काउन्सिलनि हेडफोरखौ जों लिंहरदों जेसेबां काउन्सिल दं आसामाव आरो त्रिपुरानि राजा बिथाङाथ' फैगासिनो दं अलरेडि मिथिबाय जोङो आरो मेइन आलासियाथ' मिथिगौ बयबो खोनाखाबाय दिनै गभर्नर सार थागोन चिफ मिनिस्टार थागोन चिफ मिनिस्टार सारजों लोगोसेयैनो बिनि केबिनेट जिथु दल गासिबो फैगोन बायदि होनहरदों केबिनेट मन्थ्रिफ्रा आरो एमएलए फोर थागोन आरो जोंनिफ्राथ' थाखाबाय आरो माने बिर'धि दलपति देबब्रत शइकिया ना बिथाङाबो फैगोन होनदों लिंहरबाय जोङो आरो बिर'धि जोंनि माखासे लिडारफोरखौ जों लिंदों मथामथि रावखौ बाद होआखै बयबो थागोन गाबोन बे मोजां दिन आरो भट टेकिंआ बधय चिफ सेक्रेटारियानो एडमिनिस्ट्रेट खालामगोन 10 जनसो इएमखौ गाबोन होग्रोनाय जागोन माखासेखौ नायनानै उनाव खालामनाय जागोन आरोखि बेबायदि जोंनि प्लेनिं रायजो राजाफोरा जिरायनो हानाय बायदि जिरायनो हानायाथ' आंथ' बारा थोनाय बायदि नंबावाखै दाबो जेनेबा गसंनानै थानांसिगोन एसे माने जिबायदि फैनो नागिरदों जेरैनिफ्रायबो जायगाबो फिसा जाबायना जागोन एडजास्ट जागोन प्रग्रामखौ जाबाय थायो जोंनाव बेजों लोगोसे हाबाफारि माबायदि हारिमु आयदा माबा माबि बेफोरबायदि थागोन मोननैसो मोसानाय मानाय थागोन एसे आरो जोंनि कालसारखौथ' जों देखायनांगोन ना बाहेरानि आलासिबो थागोन नालाय जोंनि कालसारखौ मोननैसो आइटेम दोनदों बेखौ खालामगोन मोनानि हाबाफारि आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा दा आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै मोनानि बदे थानाय नङा नामा मेनलि इउटिउब बानायग्रा इउटिउब माने जाय सालायो बिथांमोना दिनैहाय सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै मिथिया सोर पारमिसन होदों बिथांमोननो बेबायदि ओरैनो नर्मेलि बेयाव हाबनोबा पारमिसन नांगौ जायो मानो होनबा बे गभर्नर एटाचि आरो बावहाय गभर्नरा फैनानैहाय जेब्लानाखि बाव एसेम्ब्लियाव फैयो बा बिथाङा जिहेतु हेड अफ द काउन्सिला हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जिखुनु काउन्सिलनि बा स्टेटनि हेडआ जाहैबाय हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जायो गभर्नरा फैयोबा बिथाङा सेक्रेटारियेटआव थायोबा दान्दिसे समनि थाखाय रेस्ट लानो बा बिथाङा दसे हाबा मावनो बा माबा मोनसे बेबायदि आर्जेन्ट मिटिं थायोबा लानो थाखाय बे जे मोनसे गभर्नर एटाचि मोनसे थायो मोनफ्रोमबो काउन्सिलावहाय दा जोंनि बे काउन्सिलाव बेखौ साबना हामनायै रायजो राजानि रांजों बा बियो पाब्लिकनि जे टेक्सनि रांजों बेखौ बानायनाय जादों बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा बिथाङा बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि नङा आरो बे प्रपार्टिया हाग्रामा महिलारि सारनिबो नङा गतिके बे जिहेतु पाब्लिक प्रपार्टिसो दिनैहाय बिथांमोना इउटिउब कन्टेन्ट बानायनानै बे प्रपार्टिखौ प्रमद बर' सारनि प्रपार्टि बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि उन्दुग्रा बाव थाग्रा होननानै देखायनो नागिरदों बियो नंखाय बियो जोबोद नंखाय बेखौ नोंथांमोना अफिसियेलि कनफार्म खालामनो हागोन बेयाव जायफोर केयारटेकारफोर दङ बा जाय बेखौ सामलायो जिएडि डिपार्टमेन्ट दङ जिएडि डिपार्टमेन्टआव बेखौ सामलायनो हागोन बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा बियो गभर्नमेन्टनि प्रपार्टि बेयाव जेब्लानाखि जोंनि काउन्सिलनि आलासिफोर फैयो इनक्लुडिं गभर्नर चिफ मिनिस्टार्स बा बेबायदि प्राइम मिनिस्टार बा सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैयोब्ला दान्दिसेनि थाखाय बाव रेस्ट लानानै गावसोरनि खामानिखौ जाहाथे मावनो हायो बेनि थाखायसो बे एटाचिखौ खालामनाय जादोंमोन बे फेसिलिटिसखौ क्रिएट खालामनाय जादों बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा दा बिथांमोना हाबनानै आं नुदों जे माने बहाबा माने गाज्रि मोनसे सिचुवेसनजों माने सरकारखौ होखारनाय बायदि खालामनानै बे प्रपार्टिखौ हाबनानै बेखौ माने मोनसे कियटिक सिन देखायनाय बे मोनसे आनरुलि मोनसे सिन देखायनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों आरो जिहेतु बिथांमोना गाबोन समायखिरा लागोन समायखिरा लाखांनायनि उननिफ्रायनो बिथांमोना सरकार सामलायगोन बेबायदि सिचुवेसनखौ जाहाथे जानो होआ दिनै 2020 मायथाइनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव गोजोना फैफिनबाय बयबो गोजोननि हां लादों बयबो गोसो बायदि बाथ्रा बुंनो हादों दिनै इउटिउब कन्टेन्ट बानायनो हादों बेबायदि थासारिया सिगाङाव गैया
गैयामोन 2020 मायथाइनिफ्राय गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव जिउ गारनो गोनां जादों गोबां खौरांगिरिफ्रा बाव सिगिसख' खालामजादों गोबां खौरांगिरिफ्रा गोदो बुजादों बेबायदि इउटिउब कन्टेन्ट खालामलायनायनि बेबायदि थासारि गैयामोन अनलि एन्ड अनलि प्रमद बर' सार दैदेननाय UPPL नि सरकारनि टेनियरनि समावसो गोजोन गायसनजानायनि उनाव दिनै बेबायदि कन्टेन्ट क्रिएट खालामनो हादों आरो बिथांमोना बेबायदि मिसलिडिं कन्टेन्ट खालामनानै गावसिनि मान इज्जतखौसो बिथांमोना खोमानानै लादों रायजोफ्रा लासैनो मिथिलांगोन बा अलरेडि मिथिखाबाय जे बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा बियो सरकारनिसो प्रपार्टि बेखौ दिनै BPF नि सरकार जाबाय BPF-आनो बेखौ बाहायगोन आरो जायखि सरकार फैया मानो हमना ला 2030 मायथाइयाव गुबुन सरकार फैगोन 35 मायथाइयाव सोरबा सरकार फैगोन गतिके जायखि सरकार फैया मानो बे सरकारफ्रा बेखौ बाहायलांनो हागोन आरो बियो रायजो राजानिसो प्रपार्टि बियो सरकारनिसो प्रपार्टि गतिके आङो बे इउटिउब कन्टेन्ट क्रिएटरफोरनि बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना जाहाथे गावसोरनि डेकरामखौ लाखिनानै जेखौ नंगौ बेखौ देखाय जेखौ नङा बेखौ देखायैया गाहाम आरो मोनसे आनरुलि मोनसे सिटुएसन क्रिएट खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया बेखौनो आंनि खावलायहरनाय थाबाय बे समाव 2020 निफ्राय 2025 मायथाइसिम जायफोर मोजां खामानि जादोंमोन बे मोजां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना कन्टिनिउ खालामलाङो बेफोरखौहाय खावलायनाय थाबाय गोबां मोजां हाबाफारिफोर जोंहा UPPL हान्जानि सरकारनि समाव खालामनाय जादोंमोन बेखौ जों इयुननि समावहाय गाबोन समफोरफोर नोंथांमोनखौ लोगो हमनानै जों फिन खनसेबाव खौरांगिरि मेलजोंहाय जों बुंफिनगोन जों मा हाबाफारिखौ बिथांमोनखौ लालांजानो लुबैदों बिथांमोनखौ समायखिरा लानो होग्रोदो दा बे मोनसे थांखि आरो जों मोनसे थांखि लाबावदों मा जोङो 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जोङो अपोजिसननि रल लालांगोन जोंनि रायजो राजाफोरनि जोङो बिबुंसार जानानै बिथांमोननि भइस जानानै जोङो एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव गोग्गोमै अपोजिसननि रल जोङो लालांगोन बे मोनसे जोङो थांखि लादों जोङो ब्रैथियाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिया फैगासिनो दं 6 दान उनावहाय बे आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिखौहाय जोंनि बिटिआराव 15था मासि दङ 15था मासिखौबो देरहाजोबनो थाखाय मोनफ्रोमबो एसेम्ब्लि सेगमेन्टआव 15 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै फैगौ बिसायख'थिनि माखासे साखाफारानि हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो कमिटिखौ थाबैनो दागोन बेखौ जोङो ब्रैथि थांखि हिसाबै लादों बाथि थांखि हिसाबै जोंहा 3 बोसोरारि UPPL-नो जे कनफारेन्स जायो बे कनफारेन्सआ नभेम्बर दानाव जादों 2022 मायथाइनि नभेम्बर दानाव जोंहा बे 3 बोसोरारि कनफारेन्सआ जादोंमोन जथुम्माया जादोंमोन दा एबारबो 2025 मायथाइयाव नभेम्बर दाननि गेजेरावनो 3 बोसोरारि जोंनि UPPL-नि कनफारेन्सखौ खुंनो थाखाय 20 अक्ट'बरनि गेजेराव भेनु आरो डेट बेखौ थिग खालामनानैहाय फोसावनाय जागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों 6थि थांखि हिसाबै जोंनि श्रीरामपुर बिजाबाव UPPL हान्जानि बिजाथिया देरहानायनि उनाव गोबां जोंनि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय UPPL-नि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय BPF-नि माखासे वार्कारफ्राहा माने हामला खालामबाय थादों न' थांनानै नागिरनानै बुदों होसोदों न'आव थानो हायै बायदि मोनसे थासारि बिथांमोना खालामदों दा बिथांमोनखौ जोङो BPF हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों जों जेरैहाय जेसेबां बियाबाव BPF-आ देरहादों बेयाव जोङो गोसो गोरबोजों बजबनानै बिथांमोनखौ हामलायथि बावनानैहाय जोङो सिगांथिं हाबा मावलांनो थाखाय थाग थियारि जादों बेबायदिनो श्रीरामपुर बियाबाव BPF-नि कर्मिफोरा गावसोरनि जेननायखौ बजबनानै लानानै रायजोखौ इयुनाव सेवा खालामलांनो थाखाय जाहाथे थांखि लायो बेखौ आङो BPF दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय आरो जोङो बे थासारिनि सायाव गांसे लाइजाम क'क्राझारनि SP-नो जोङो दिनै लिरगोन आरो आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिसनो जोङो गांसे लाइजाम दिनैनो लिरगोन जाहाथे ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामो जोंनाव पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टखौ जाहाथे सास्टेन खालामनो हायो बेनि थाखाय जोङो ल' इनफर्सिं एजेन्सिनो दिनैहाय लाइजामखौ लिरहरगोन बे माखासे थांखिफोरजों लोगोसे गोबां थांखि जोंहा दंदेरबावो खिन्थु माखासे थांखिफोरखौ जों नोंथांमोननो फोरमायनानै नोंथांमोना दिनै जोंनि बे खौरांगिरि मेलाव बाहागो लाफैनायनि थाखाय गोजोननाय बावनाय जाबाय।